आं पुलाव क्वेश्चन प्रश्न बैन जेंना मुचुं जों चिनि तिप्रासानि नाहार मुंटामो थानसांनानि चिनि तिप्रासा एकरनो टुनानि चिनि ग्रेटर टिप्रालन टुनानि चिनि बुबाग्रानो बरम रिटननानि आवर मुचुं एबाखौ थानसा सबायनाय तिप्रासानि मानथाय मानि आंनाय बुबाग्रानो एरेंगना हामया दुसिनाय आवर मुचुं जों तिप्रासा पाब्लिक गंगै चिनि मुचुं मानि तामो जों आबनो सिसकां मानायलेनाय दाबो जों तामो नुगै दंगा एडिसि इलेक्शन बुसकांगो सफै दंफायका हायनि बागै गोबां मा दालाली बुनि दफानि दालाली एजेंट नेशनल पार्टी नि एजेंट रक दाबो खरकसा खायो अंखरै बुबाग्रानो एटेक खालाय दङ चिनि तिप्रासानि थानसानो सबायना नाय दङ तिप्रमा थाना एगेंस्ट कक सावै दं रेवती बसर सिंगे चुपके तमनि अंखरका रेवती कुमार उसकांपुर तम साइतम चैलेंज रि कक साइतो चीफ मिनिस्टर रियांग रनो बांग्लादेश नि फायो नि सामना तयबो आ जागो बराव सुरु कक फबलाय दङ निनि प्रमोद रियांग संजित रियांग संरक गोबांमा बीजेपी नि नेतारक चीफ मिनिस्टर न गाहाम खायनानि बागै बिना हामियानो फबलाय दङ किन्तु आबार दुसावनो रि दं बुबाग्रानो रि दङ चिनि तिप्रामथानि लिजासनो रि दं चिनि इएम सर्वरंजन अमाहायंना नांगौ जट्टनि बुसकांनो जे सीएम कक सामाना फिरो काहिसि किन्तु पब्लिक रक जों बुजिना नांनाय जों मुचुं मानि दङ चिनि दङ मुचुं नेशनल पार्टी दङै चिनि तिप्रासा कमर थानानै आबो मुचुं नागे थानसांगै बुबाग्रानि तुइदुल मुंबायखे जों कप्लायना मुचुं अ प्रश्न चिनि नेतारानि थानिया चिनि एमएलए रनि थानिया अ प्रश्न आं नेतानो बसंगिया अ प्रश्न आं एमएलए रनो बसंगिया अ प्रश्न न आं अ आनि क्वेश्चन न ना मिनिस्टर्स एमडीसीस रनो सुंगो अ आनि क्वेश्चन्स आं तिप्रासा सिक्ला रनो सुंगो तिप्रासा बुमा रनो सुंगो जट तिप्रासा पारा आमसा यो तंगे रनो जे आं अ क्वेश्चन चिनि मुचुं मानि तमो जों तामनो मुचुं थानसांगै कप्लायनाय एबा नेशनल पार्टी नि ककबाय नेशनल पार्टी नि दालाली जेमन चिनि बिपिन संहाय रेवती संहाय प्रमोद संहाय संजिरियां संहाय बरनि कक खनावै दे जों चिनि तिप्रासानो कमरि रहनाय जों मावान सुखथाय बुसकांनि 2026 इलेक्शन बरतम नायतम तिप्रामथाना मेचेननै कमरि रहनाय तिप्रामथा कायसा पार्टी आबसिमिया तिप्रामथाना जरि चिनि मेचेननि माखांखे सकमरि माखांखे बुबाग्रानि फान विकिं थानाय बुबाग्रानि फान क्रिं थाका विकिं थाका माने तिप्रासानि मानथायनि बागै जेताबो सानै दंमानि तिप्रासानो थानसा खायो जे ताक सान दंमानि तिप्रासा एकर्ड हिंदी चिनि ग्रेटर तिप्रालैंड हिंदी चिनि गोबांमा लैंड राइट्स पॉलिटिकल राइट्स इकोनॉमिक राइट्स आमरावनो तै जेताबो सान दंमानि थानसा क्रिं थांगांखे आबो सानमान रं मानयां थानाय सो गोबां बरक वानसु दंना बुबाग्राना एटेक खायका तिप्रामथाना एटेक खायका आबो पॉलिटिकल एटेक सिमी ना आतिया बुबाग्राना एटेक खायका माने तिप्रासानि एगेंस्ट एटेक खायमानि तिप्रामथाना एटेक खायका माने तिप्रासाना एगेंस्ट खायमानि तिप्रासानि एगेंस्ट बा एटेक खायो तिप्रामथा वीक बुबाग्रा वीक ओंखा माने समस्त तिप्रासा वीक एंड तिप्रासानि थानसा जरि वीक थांगा माने चिनि मानथायरावनो जों मानलिया हायनो बागै चिनि मुचुं मानि जों मानना मुचुं मानि तामो अ क्वेश्चन नोंहाखे चिनि नॉर्मल पारा आमसे तने चिनि पब्लिक रनि थानिसि ना आं एमएलए रनो सुंगु ना आं ईएम रनो अ क्वेश्चन सुंगु ना मिनिस्टर्स रनो अ क्वेश्चन सुंगु ना एमडीसीस रनो अ क्वेश्चन सुंगु अ क्वेश्चन सुंगमानि गांखे सुरु कायसानो जनता चिनि तिप्रासा पब्लिक रक चिनि जनता रनो प्रश्न चिनि मुचुं मानि तामो जों तामो मुचुं जों तामो मानना मुचुं चिनि मुचुं मानि जों कुकुबिदे मुचुं नाके जों चिकन मानै फेमलुक जाबुंबाय चिकन मानैनि लुबबाय जों तिप्रासानि थानसानो सबाय नष्ट खायो चिनि समस्त तिप्रासा चिनि फाइनेल जेनेरेशननि जे मानथायनो जों अ जागानो कलगरि कमारि विकलां थांसनाय अबदे जों मुचुं वान सुख थाय जरा खलाय हायसि आगे गोबांमा पलिटिक्स थांफायका बुसकांगो जों गोबांमा पलिटिक्स थांनानै जरा दं have no right at this moment tabungni बर्तमान जराव हाके चिनि पलिटिक्स संनानै जराया जों जागा तिप्रासांगै फाइट मा खायनाय तिनि
उसका चीफ मिनिस्टर ने अगेंस्ट जे चीफ मिनिस्टर रियांग ने अगेंस्ट बांग्लादेश ने फायोनि सामने तैयै जों गोबां तिप्रासारक अकौनो टिसाका सीएम ने अगेंस्ट कक साका चीफ मिनिस्टर मानिक सानो सब प्रोटेक्शन दिनाबै कक साबाय आमरा बांगाली पार्टी वान सुगिनायदि बरं दफानि रक्षा खायनानै चेष्टा खायो जों खायतमो तिप्रमा थाना सब एटेक खायदं बुबाग्रान सब एटेक खायदं चिनि बरौना एटेक खायदं सब आबो दालालि रक नेशनल पार्टी ने एजेंट थानसानो सबायनानै बागे एजेंट नामजा खबरनो बुबाग्रान एटेक खायनानै बागे एजेंट नामजा खबरनो जेसोना एटेक खायमाननाय आसनो बरन लेभेल बनि पार्टीयाव बारिनाय जेसोना तिप्रासानि थानसानो नष्ट खायमाननाय आसनो बनि नेशनल पार्टीयाव बरनि लेभेल बारिनाय आसनो तिप्रासानि एगेंस्ट कक सायमाननाय नेशनल पार्टीयाव बरन लेभेल बारिनाय तिप्रासानि मानथायना जेसे कासुइ तनि माननाय बरनि ओ एजेंट रंनि लेभेल आसनो बनि पार्टीयाव बारिनाय हायनो बागै ताबु बनि लेभेल बारिनानै बागै बनि पकेट गरम खालायनानै बागै बरक एमएलए नि मिनिस्टार देंनि थांनो एमडीसी नि ईएम देंनि थांनो एबा बसकां चंबारिवो टिकेट द माननो आबनो नाहारै ताबु बरनो खेला थंरि जौ तनजागो जे बिसि बुबाग्रान एगेंस्ट कक सायमानाय जे बिसि तिप्रमथान एगेंस्ट कक सायमानाय जे बिसि तिप्रासानि मानथायना कासयमानाय बसकां सालो बर टिकेट माने बसकां सालो बर मिनिस्टार ना हिनि बरनो अलरेडी अनाउंस खालाय रिजाका अबं खांके बर नेशनल पार्टी नि कताल योजना गोबां योजना तिखलाय दङ ताबु खांके बरके तिप्रमथा न नष्ट खायनानि योजना तिप्रासानि थानसानो सबायनानि योजना बुबाग्रानि एगेंस्ट कक सानानि योजना तिप्रासानि मानथायनो कासुनानि योजना अब हायकै स्कीम गोबां बर तिखलाय दङ अ स्कीम नि एजेंट रके सब निनी बिपिन देबबर्मा संहाय बरक प्रमोद रियांग संहाय बरक संजीत रियांग संहाय बरक निनी देरफुटिया निनी रेवती त्रिपुरा संहाय बरक अब हे गोबां मा एजेंट ताबु अंखरि दं कताल एजेंट तुबुइ दं कताल एजेंट तुबु दं बरक बसकांते तुबु नाय गोबां बरक सावि दं आं बुबाग्राना हामजागौ आं बुबाग्राना एगेन्सिया हायफाना आं तिप्रमा थाना चाजाया आ जागोन जागाबले आं वान थकजागौ हायफाना वान चाया आवा हिमानि हायसिंगि दंसौ बुबाग्राना हामजागौ बुबा तिप्रमा थाना हामजाया तिप्रमा थानाखौ नष्ट खायनाय आरो तिप्रमा थाना नष्ट अंखा माने तिप्रासानि मानथाय बक्कमाखा बुबाग्रा तिप्रासानि मानथायनि बागै जे ताबु फाइट खायतमानि तिप्रासानि जे थानसा तुबि तमानि अ बो प्लेटफॉर्म नि बिसिंति तुबि तंबा तिप्रमथा प्लेटफॉर्म नि बिसिंति न तुबि तंनाब्ले nganke ti promothana nung nosto khayo mane o jaga bukuwe bubagrana hamjago hini o jaga nomona ta phunung daisi amai nomna chung gobang manukha facebook daily post khai ang o ti promoter neta ne against o ti promoter mla ne against ang ti promoter ne se chaja gya haibana ang bubagrana hamjago bubagrana hamja khangke bubagrani imang no ba hamjagdi bubagrani dukho kosto je khai dong manu bo nung support khaidi bubagrani imang tomo ba तिप्रासार थानसाके तुबुवै तिप्रासानि मानथायना तलांनानि बो प्लेटफॉर्म ति खाय दं ताबु तिप्रमथानि प्लेटफॉर्म ति खाय दङ माने नों तिप्रमथानि एगेंस्ट माने नों बुबाग्रानि एगेंस्ट नों तिप्रासानि एगेंस्ट सुजाकक अ जागा तो मसाय दं कयेकटा पोस्ट नुखा आं आईपीएफ नि थ्रु सानका तिप्रालैंड बीजेपी नि याव याफारिवो तिप्रमथानि थ्रु सानका ग्रेटर तिप्रालैंड तैसे बीजेपी नि और याफारिवो ताबुं खांखे डायरेक्ट बीजेपी नि थ्रु जे साननाय आ मुनु सुरंनो किंतु बीजेपी डायरेक्ट ताक थांखा ताबु फन तिप्रासान बागै कक थैसा ग्रेटर तिप्रालैंड बागै कक थैसा सामान ताबु फन खनायाको एन बरन सारिना बोरै रिगलाक जे बीजेपी तंनाय तिप्रालैंड कक थैसान साइनायदि ग्रेटर तिप्रालैंड कक थैसान साइनायदि तिप्रासा एकट नि कक थैसान साइनायदि लगिनो आउट खायर हजंनाय खमता तंहांके ओ एजेंट रक सावि नाय हाय बीजेपी तंतै बट साइमाया खमता तं गरै तमरंग बरक पकेट नां सुबुंनानि बिनि बरनि मास्टार बरनि गुरु रंनि जुता स्लागनानि आबो सिनो रोङै दं तैखौनो रोंगिया बरनो ताबु हांके एडिसि इलेक्शन बसखां फाइ दंखा एडिसि इलेक्शन चनो मेचेन मां हांके 2028 विधानसभा इलेक्शन तिप्रमथा नष्ट हांके तै तिप्रमथा पार्टी करिखा मानने तिप्रासारनि बागै तिप्रासारनि मानथाय सकथायनो साननाय रक ताइ गरैं सिनाय अबनसे बरनि चाइतो बुं
awno chung chini public chini tiprasar bujina nangnai neta buji aphano kokrei MLA rok buji aphano kokrei EM rok buji aphano kokrei MDC rok buji aphano kokrei but chung public rok okokno bujina nangnai and bujiwi okokni moteke cholena nangnai and jesuk nobar kotor bwskango phaifano chung bubagrani logiwo tagyakhai bubagrani logi ri tonga nangnai je tiprasani manthaina manya sak je tiprasani manthaina manya sak je bubagra bachawo yes chini bwskang bachawo bo fight khai tongsak chung bubagrana logi riwi mathangnai o decision no chung joto tiprasa public rok ang tiprasa siklangoi ang o decision naka o promise khlaika je tiprasani manthai manya sakle ang bubagrana yakarya agifur kabangma boro politics thingka future chung kabangma politics thingmani jora sok painai habono bortomano tiprasani manthai manya sakle chung politics thingnani jora ya haisi so ang haikaina kabangma youth rok decision najak smai batangjak norok o smaina tara tangkha tangya kunghangke kuthukhe wansugui o smaina tangina ledi kai bisikok sana na bisikok salia chung jotno tabuk social media ni through tabuk chini AI ni jug ni through chung jotno saimano internet ni jug jotno nugui tongo saimano sobo kaham sobo tiprasan wage fight khlai tong sobo khlaya sobo tiprasan against ngi tong chung jotno nugui tongo o nugmani motena chung buskang rogo chini action nobo chung makhlailen haisi etai bisi kok salia just last no tai waisa o same question no sungnai chung tiprasarok nung tamon nai nung muchung mani tamon ni manthai tomo au proshno sungino ang o ani kok kisa saman no pairikha belekona hambai khulum ka jotono